আমি ৰাইজক এটুকে ক'ব বিচাৰিছোঁ যে এই কামটো অতি সোনকালে হ'ব। बांसिनै सरलपारा आरो उल्टापानि बे हालामाव थानाय माखासे जोंनि गोरिब दुखिया रायजो राजा नोंथांमोननिसिम नैबे भिडिअखौ बानायनो आखायाव लानाय जादों। सिगां थांनाय बोसोरनि समावनो बिटिआरनि प्रधान CEM प्रमद बर' बिथां बेजोंनो लोगोसे इउपिपिएल दोलोनिनो 30 नं क'क्राझार बियाबनि MLA लरेन्स इस्लारि बिथांमोना थांनाय बोसोरावनो बिसिमुरि टु उल्टापानि सरलपारा थांनाय लामाखौ बिथांमोना आसाम मुख्यमन्त्रि फकिफर्ड बे स्किमनि गेजेरजों बिथांमोना मावफुंनानै होगोन होनदोंमोन। नाथाय दिनैसिमबो बिथांमोना मावनानै होआखै आरो बेजोंनो लोगोसे बांसिनै दुखु मोननाय खोथाया थांनाय जुन जुलाइ आगस्ट दानावनो जोंहा BPF दोलोनि देबोरगाव ब्लकनि सिङाव थानाय माखासे BPFनि प्राइमारि बिथांमोना जयै गावसोर कन्ट्रिबिउसन खालामलायनानै थाखा फैसा कालेक्सन खालामलायनानै सरलपारानिफ्राय बिसिमुरिसिम बे लामाखौ बिथांमोना मावफुंनो थाखाय आखायाव लादोंमोन। बै समाव इउपिपिएल दोलोनि माखासे बिथांमोना दिनैनि बिटिआर सरकाराव थानाय बिबानगिरि बिथांमोनहा बा EMGM बिथांमोना बादा होलायनायनि गेजेरजों दिनै बिथांमोना नैबे उल्टापानि सरलपारा बै रिजार्भ रेन्जआव थानाय माखासे DOफोरखौबो बिथांमोना सानै साथामसो ट्रान्सफार खालामलायनाय जादों। बैनि गेजेरजों दिनै BPF दोलोनि माखासे मावथि बा BPF दोलोनि माखासे प्राइमारि वर्कारफोरा दिनै सरलपारानिफ्राय बिसिमुरिसिम बिथांमोना लामाखौ फोसाबखांनो थाखाय बिथांमोना खामानि मावदोंमोन। नाथाय बैनि हेंथायै बिथांमोना इउपिपिएल सरकारा बादा होनायाव दिनै बे लामाया मोजाङै दिनै मावफुंजायाखै। दा जायनि थाखाय नोंथांमोना नायनो हागोन बे लामाया थांनाय समाव प्रमद बर' बिथाङाबो बुंदों, लरेन्स इस्लारि बिथाङाबो बे लामानि थाखाय उद्घाटन बा बे लामाखौ मावफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। नाथाय दिनैसिमबो बे लामाया मावफुंजायाखै। खोब दुखुनि बाथ्रा बिथांमोना सरकाराव थानानैबो दिनै बे सरलपारा उल्टापानि हालामनि माखासे रायजो राजाफोरखौ बिथांमोना बेसेन गैयै बायदि बाहायनायखौ जों नुनो मोन्दों। मानोना बिथांमोना मावनो होननानै आखायाव लानानै दिनै बिथांमोना मावफुंना होयैया गमामायैनो सरलपारा आरो उल्टापानि हालामनि माखासे जोंनि नागरिक बिथांमोननि सायाव बिथांमोना थारैनो दुखु मोननायखौ लाबोना होफैदों। बिनि थाखायनो जों खावलायो गमामायैनो नोंथांमोना मावनो हामारोब्ला आरो मावनोनो गोसो दंब्ला दिनैसिम बे लामाया मोजां थासारियाव फैनांसिगौमोन। जायनि थाखाय दिनै माखासे टुरिस्टफोरा माखासे दावबायारिफोरा आरो बै हालामनि जिनाखि नागरिकफोरा थांनानै थादों बै बिथांमोना दिनैसिम गोबां बे लामानि सुंजोब बा कमिउनिकेसन माखासे मोजां थासारि नङिनि थाखाय बिथांमोना दिनै गोबां बेबायदिनो जेब्लायबो जिउ खांनायाव माखासे दुखु दाहा सैनांदों। बिनि थाखायनो आं नोंथांमोननिसिम खावलायहरबाय जाहाथे उननि समाव जायबायदि दोलोखौ सापर्ट खालामोब्ला बे ओनसोलनि बे हालामनि थाखाय जौगासारनायनि खामानि मावफुंनाय जागोन बा खामानिफोरा मावफुंजागोन बैफोरबायदि दोलोखौ हेफाजाब होगोन होननानै नोंथांमोननिसिम बयनिसिमबो खावलायहरबाय। आरो नोंथांमोना प्रमद बर' आरो लरेन्स इस्लारि बिथांमोना जाय समाव बे लामाखौ मावफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदोंमोन बेखिनि भिडिअखौ नोंथांमोना नायनानै लानो हागोन। प्रमद बर'आ কাৰণে এষ্টিমেট দিয়া হৈছে। মই আশা ৰাখিছোঁ এই বছৰ চেংচন হ'ব। যদি অসম চৰকাৰৰ পৰা কিবা কাৰণত এইবাৰ নহয় তথাপিতো আমি মানুহ যাব পৰাকৈ ব্যৱস্থা কৰি দিম আৰু এইটো পাৰ্মানেণ্টলি এটা ভাল ৰাস্তা কৰাৰ কাৰণে, কাৰণ টুৰিজিমৰ কাৰণে এইটো বহুত ইম্পৰ্টেণ্ট হয়। এইটো কৰাৰ কাৰণে আমি এটা স্কিম ল'ম। ইউপিপিএলৰ যি চৰকাৰ সেই চৰকাৰে কৰা নাই বুলি তেওঁলোকে ইছ্যু বনাইছে। এইটো হ'ল 40 কিলোমিটাৰ দীঘল এটা ৰাস্তা। 1-2 কিলোমিটাৰ নহয়, 5-10 নহয়, 40 কিলোমিটাৰৰ ৰাস্তা। তাৰ কাৰণে পুঁজিৰ আবণ্টনৰ প্ৰয়োজন। গতিকে আমি চৰকাৰৰ ফালৰ পৰা, অসম চৰকাৰেই হওক BTC চৰকাৰৰ ফালৰ পৰাই হওক, এইবিলাক কাম হ'বই। কিন্তু তেওঁলোকে ৰাইজক দেখাব বিচাৰিছে, এটা ইছ্যু হিচাপে তেওঁলোকে ব্যৱহাৰ কৰিব বিচাৰিছে। ইয়াত শাসক দলে কৰা নাই, আমি বিৰোধী দলেহে কৰিব বিচাৰিছোঁ। কিন্তু তেওঁলোকৰ চৰকাৰৰ সময়ত এই ৰাস্তাটো ভালকৈ বনোৱা নাই। আমি ৰাইজক এটুকে ক'ব বিচাৰিছোঁ যে এই কামটো অতি সোনকালে হ'ব।